दुलाराय बाथौ गौथुमखौ जोङो 1992 मायथाइयाव सल्ल'मेयाव मोनबा नोजोरखौ लानानै बर' जातिखौ फोगोबनो थाखाय गायसंदों। बे मोनबा नोजोरा जाबाय फोथायनाय, अनसायनाय, फोगोमनाय, खौसेथि आरो गोजोर। बे मोनबा नोजोरखौ लानानै, बे मोनबा मथ'खौ लानानै जोङो दुलाराय बाथौ गौथुमखौ 92 मायथाइयाव दानानै दिनैसिम आवगायबोबाय थादोंमोन। नाथाय सिमला हुजुवानि जिथु जथुम्मा, बे जथुम्मायाव जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेराव माखासे राजखान्थि खैसारिनि खैसाराव गोग्लैनानै जोंनि मानसिफ्रानो गुनजेर जानानै दुलाराय बाथौ गौथुमखौ सोखावनानै खावनै थुब्ला खालामदों, थेर बेथेर खालामदों। दिनै मोननै हानजा जानानै दं। मोनसे गुबै हानजाया जाबाय परमेश्वर ब्रह्म दैदेननाय, बसन्त स्वरगियारि दैदेननाय बे दुलाराय बाथौ गौथुम। गुबुन मोनसेया जाबाय लीलाधर ब्रह्म आफादगिरि आरो गणेश दैमारि नेहाथारि दैदेननाय मोनसे हानजा। लीलाधर ब्रह्म दैदेननाय बा गणेश दैमारि दैदेननाय जिथु गौथुम, बे गौथुमा बुंनो थाङोब्ला सा साज्रां मोनसे संगठन। बिसोरनि आखायाव जेबो अरिजिन डकुमेन्ट्स गैया। दुलाराय बाथौ गौथुमा 1909 मायथाइयावनो ससाइटि रेजिस्ट्रेसन एक्टआव जों रेजिस्टार जादों। 2009 मायथाइयाव रेजिस्टार जादों। दिनै बिसोरनि आखायाव नाथाय रेजिस्ट्रेसननि जेबो डकुमेन्ट्स गैया। जोंनि रेजिस्ट्रेसना दा रिनिउड जानानै भेलिडिटि दङ। दासिम सोलिगासिनो जोंना संगठना रिनिउड संगठन। बिसोर नाथाय जोंनि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौनो बाहायनानै जों रेजिस्टार खालामजेननाय जिथु रेजिस्ट्रेसन नाम्बार, बेखौनो राइटिं बेदआव बाहायनानै बिसोर संगठन सालायगासिनो दं। डुप्लिकेट संगठन सालायगासिनो दं। बे संगठना दिनै जोंजों होंगो दोंगो खालामबाय थानाय। गौथुमनि जोनोम साना 1992 मायथाइनि 16 मेआ जेरैबादि जारिमिनारि सान, ओइदिनखालि जोङो नैबे फैगोन 2022 मायथाइनि 16 मेखौ जारिमिनारि सान खालामनो नागिरदों। ओरैबायदि ओइदिनखालि जोङो दुलाराय बाथौ गौथुमा बर' जाथिखौ फोथांनायनि थाखाय, बर' जाथिखौ फोगोमनायनि थाखाय मोनसे दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय एक्सन प्लेन जों सुजुदों। आरो बे एक्सन प्लेनखौ जों बेवहाय सावरायनानै एक्सेप्ट खालामनाय जागोन। आरो ओइदिननो जोङो दुलाराय बाथौ गौथुमखौ गोदान मोनसे थांखि लानानै आगान सुरनायनि मोनसे हाबाफारि लागोन आरो हिस्टरिक डे खालामगोन बर' जाथिनि। ओंखायनो दुलाराय बर' बाथौआरि रायजो राजाखौ 16 मे खालि महाराजा बाथौ आश्रमाव लैहोर लैहोर फैनानै बयखौबो हेफाजाब होफैनो थाखाय खावलायनाय जाबाय। नोंथांमोना दि गावस्राना थानाय मोननैबो हानजाया थांनाय माखासे सान सिगां गुवाहाटियाव खौसे जमा सावरायनायनि जि मोनसे बाथ्रा नोंथांमोना प्रस्ताब लालायनानै सावरायलायदोंमोन, बिनि उनावबो नोंथांमोननि गेजेराव दा जोङो गावस्रालायनायखौ फिन खनसे जों नुफिननो मोनबाय। बिनि बेलायाव नोंथांमोना मा बुंनो सानो? बेथ' जोंनि फालनिफ्राय जायाखै, जोंनिथिंजायनिफ्राय जायाखै। बेयो जोङो दाबो ज' जानोखौनो बिथांमोनखौ खावलायहरबाय थादोंमोन। गले गले जोङो फनाव रायज्लायहरो। बिथांमोनजों जोङो जुदा जानानै खामानि मावनो नागिराखै। बिथांमोनजोंल' नङा, सारा बर' जाथियाव गोबां बाथौ गौथुम दं। बिबार बाथौ दं, बुलि बाथौ दं, ब्रह्म बाथौ दं, बेबायदि गणश्री बाथौ दं, माबा माबि गुबुन गोबां बाथौ दं। गासै बाथौखौबो जों ज' जानानै खामानि मावनो थाखाय जों आरोबाव मोनसे हाबाफारिसो लाबावदों दुलाराय बाथौ गौथुमा। आरो बिनि थाखाय जों थांनाय 27 मार्चआव थांनाय 27 मार्चआव
मोनसिनसि बोराइ बाथौ आश्रमाव जोङो गासै गुबुन गुबुन बाथौआरि दैदेनगिरिफोरखौ लिंहरनानै ज' सावरायदोंमोन। जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि मुस्रि परमेश्वर ब्रह्मनि दैदेननायाव बसन्त स्वर्गियारिनि दैदेननायाव जोङो बे मिटिंखौ खुंनाय जादोंमोन आरो बे खौसेथि खालामनायनि थाखाय हाबाफारिखौ जों दाबो लागासिनो दं आरो सारा बर' जाथिनि गेजेराव जों खौसेथि लाबोबावनो थाखाय दाबो नाजादों आरो हाबाफारिखौ जों गाराखै। बे जोबोद दुखु गोनांथाव बाथ्रा। मानो होनब्ला दुलाराय बाथौ गौथुमा रेजिस्टार्ड ससाइटिखा गासै गामि बाथौआरि गामिखौ लानानैनो बाथौ गौथुम गासै बाथौ गौथुमनि आन्डाराव थानाय गामियारि रायजो राजाया एफिलिएटेडखा गासैबो रेजिस्टार्डखा। बेहाय दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव रेजिस्टार खालामनांगौ जेबो बाथ्रा गैया। बे जोबोद गाज्रि बाथ्रा जादों, बेनिखायनो जों दुखु मोनदों, बेखौ जों सोंखायो। बेहाय मोनसे गाज्रि खैसारि थानाय बादि जों नुनो मोनदों। बिथांमोनहा 10,000 बाथौआरि गामिनिफ्राय 500 करि फिस लानानै 5 कौटि थाखा खांनानै थगाय थसि खालामनायनि मोनसे फान सानाय बायदि नुनो मोनदों। बेनिखायनो बेखौ जों दुखु मोनो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बेखौ जोङो गोख्रों रावजों सोंखारिबाय आरो गासै रायजो राजा बाथौआरि रायजो राजाखौ खावलायो। बेनिखायनो नोंथांमोन रायजो राजाया बयबो बेवहाय साग्रिद जानांगोन। गणेश दैमारिया हरनाय अर्डार बायदि नोंथांमोनहा बाथौआरि गामिया दुलाराय बाथौनि खाथियाव रेजिस्टार जानांगौ गोनां गैया। 500 रां हरनानै रेजिस्टार जानांगौ गोनां जेबो बाथ्रा गैया। गतिके गासैबो रायजो राजाखौ बयखौबो खावलायबाय जाहाथे गणेश दैमारिनि खावलायनाय बायदि नोंथांमोनहा दुलाराय बाथौ गौथुमनि नाम लानानै 2 नम्बरनि बे बाथौआरि बाथौ गौथुमनि खाथियाव रेजिस्टार खालामनो जाहाथे थाङा। बयखौबो गुरैयै गोसो गोरबोजों खावलायहरनाय जाबाय। जोङो बिनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गणेश दैमारि दैदेननाय बाथौ गौथुमखौ गोख्रों रावजों दिनै सोंखारि मोनसे खावलायबावनो नागिरदों। जों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जों मैया खारुवा इरागदाव हाइ स्कुलाव दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे मैखोम मावसुमा हान्जा मावसुमा आफाद आरो लाइमोन आफाद माइनाव आफादखौ लानानै मोनसे आफाद खुंनाय जादों। बेवहाय जोङो फैगोन 16 मेखौ बर' जाथिनि बाथौ धोरोमनि जिथु जोनोम सान 16 मेखौ बाराजा बाथौ आश्रमाव गाजा गोमजायै खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय थांखि लादों आरो बेवहायनो जोङो मोनसे दुलाराय बाथौ गौथुमनि जोनोम साना 1900 जोंनि गौथुमाव सावरायनानै थांनाय नैबे सोलिबाय थानाय 2022नि 13 मार्चआव राजा दाइमाल बाथौ आश्रमाव जोंहा दुलाराय बाथौ गौथुमाव मोनसे सेमिनार जादोंमोन। बे सेमिनाराव जोङो मोननैबो हान्जाजों ज' जालायनानै खामानि मावनाया मोजां होननानै जों थांखि आजावदों आरो बे थांखि लेखानो बिथांमोनखौ खावलायहरनायाव थांनाय 23 मार्चआव थांनाय 23 मार्चआव गुवाहाटी बाथौफुरियाव गणेश दैमारिया जि जायगायाव अफिस खालामनानै जों बानायनानै गारबोनाय अफिस बे अफिसखौ बिसोर बाहायनानै अफिस खालामबाय थादों। बे जायगायावनो जों थांनानै खौसेथि जानांगौ होननानै जों रायज्लायहैदों आरो जोंनि खौसेथि जानांगौनि जिथु प्रस्ताब आजावनाय बेखौ जों फरायथिहैदोंमोन। जों खौसेथि जानो थाखाय लुबैयो आरो नोंथांमोनाबो केबिनेटआव ज' रायज्लायलायनानै खौसेथि जानांगौ होननानै प्रस्ताब लानांगौ होननानै जों खावलायबोदोंमोन। नाथाय बिथांमोना मा खालामबाय? थांनाय 10 एप्रिलाव बे गुवाहाटी बाथौफुरियावनो रायज्लायनानै मावसुमा आफादाव बिना सत्त'आवसो जोंजों रायज्लायगोन ओरै होननानै प्रस्ताब लादों। नै
नैबे बिथांमोननि प्रस्ताबखौ जोङो अनलाइनाव मोन्दों। प्रस्ताबखौ ओरैहाय बुंदों, दिनैनि मावफुं मेलाव थांखि आजावनाय जायोदि दुलाराय बाथौ गौथुमनि थाबोनाय हान्जा मोनसेजों जेबो बाथ्रानि थि होआलासेनो सावरायनाय जाथों ओरै होननानै बिदिसो प्रस्ताब लादों। गतिके बिथांमोननि थांखिया जों रोखा रोखा नुबाय, बिथांमोना ज' जानानै खामानि मावनायाव गैया। बेनिफ्राय आरो मोनसे गुबुनैसो फोसावबावबाय बिथांमोनहा जे दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव बाथौआरि गासै रायजो राजाया रेजिस्टार जानांगौ आरो बाथौ थानसालिफ्रा रेजिस्टार जानांगौ, होमब्लासो बाथौनि मर्यादाखौ मोनगोन होननानै प्रस्ताब मोनसे लादों। ओइदिनखालिनो बेहाय ओरैहाय लिरदों, दिनैनि मावफुं मेलाव थांखि आजावनाय जायोदि जिल्ला आफादजों लोगोसेयैनो बियाब आरो गामियारि बाथौ थानसालिफोरखौ दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव मुं थिसननाय अर्थात रेजिस्टार खालामनाय जाथों, फिसआ 500 बिदि होननानै लादों। गतिके